वेलकाम खालामबाय बयखौबो बड' इनभेस्टर चेनेलाव। दिनैनि मिउचुवेल फान्डआव आङो साननै लस जाबाय। जे मैया लस जादोंमोन, आं मैया भिडिअ खालामनो हायासै। दिनै आङो साननैनि लानानै लसखौ देखायनोसै बेसेबां लस जादोंमोन। जे आङो मैया 394 लस जादोंमोन, प्लास आरो दिनै बेसेबां जाखो 150 बेबायदि लस जाबाय आंहा दिनै। मोननैजों लस प्लास जानानै मा जाखो 544 बेबायदि आङो लस, साननैजों बेबायदि लस नुबाय। आं बुंखादोंमोन ना, नै थांखांनाय दाखालिनि भिडिअ'आव आङो आन्दाज खालामनानै बुंखादोंमोन जे मार्केटआ अल टाइम हाइ दावखोयोब्ला कारेक्सन जानो थाखाय साननै बा सानथाम बेबायदि डाउन ट्रेन्ड कारेक्सन जाफिनो, डाउन फारसे एसे दावख्लायफिनो। बाजारा सिदायैनो थांबाय थाया, अराय सम गोजौ फारसे प्रफिट होबाय थानानै साननैसो सानथाम सानब्रैसो प्रफिट होगोन, बेनि उनावहाय साननै सानथामसो बेबायदि लस देखायफिनगोन। बेबायदिनो अल टाइम हाइ फारसे गोजौ फारसे प्रफिटखौ होलांबाय थायो। एसे एसे बाराय प्रफिटआ जोंना बारायलांबाय थायो। बेनिफ्राय जोंनि इनभेस्टेड एमाउन्टआबो बारायलांबाय थायो। बे हिसाबै जोङो बेवहाय इनकाम खालामनो हायो। जोंनि रांखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन इनभेस्ट खालामनायजों लोगोसे इन्टारेस्टखौबो बारानिफ्राय बारा मोनलांबाय थायो। बे जाबाय मिउचुवेल फान्डनि फर्मुला। दा आङो देखायनोसै मिउचुवेल फान्डआव पर्टफलिअ'खौ नायदो। बेवहाय बेबायदि 150 रुपिस दिनै आङो लस जादों। 0.11%, 11% बेबायदि लस देखायदों। माने जोबोद फिसा लस बियो। बेनिफ्राय प्रफिटखौ नायोब्ला प्रफिटआ गोबां बुरजा होदोंमोन। सानसेयावनो 700, 1000 बेबायदि प्रफिट देखायबाय थादोंमोन। दा नैबे साननैयाव मैयानि मार्केटआव, मैयानि बाजाराव 394 नामा, प्लास आरो दिनैनिया 150 बेबायदि लस देखायबाय। दा नायबावनोसै सानबेसे लस देखायबावो। मिउचुवेल फान्डआव जोङो पर्टफलिअ'आव नुनो मोनगोन। गाबोननि भिडिअ'आव आङो एसे चेक खालामनानै नायनि। नोंथां मोनाबो भिडिअ'खौ दसे नायबावदो, स्किप खालामालासे जोबजासे नायोब्लासो बुजिनानै मोनगोन माबायदियाव बेसेबां लस जादों। आं देखायलांनि जे बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड, स्मल केप, मिड केप, लार्ज केप, बिनि मिउचुवेल फान्डनि मोनथाम मिउचुवेल फान्डखौ जोङो बुजिनानै लाग्रोनांगोन। अब्लासो जोङो बबे बैसोनि मानसिया, नोंथाङा बेसेबां बैसोआव सोलिगासिनो दङ, नोंथांनि बैसो मथै नोंथाङा बेसेबां समसिम इनभेस्ट खालामनो हागोन, बेसेबां बोसोर मिउचुवेल फान्डआव फैसा दोनथुमबाय थानो हागोन नोंथाङा। बे हिसाबै स्मल केपआव इनभेस्ट खालामनाया मोजां ना, लार्ज केपआव इनभेस्ट खालामनाया मोजां ना, मिड केपआव इनभेस्ट खालामनाया मोजां ना, मोनथामखौबो लानाया मोजां, बेखौ नोंथाङा बुजिनानै लाग्रोजोबनांगोन। दा आं सिम्पलि बुङो, जुदि नोंथाङा 15 बोसोरसिमहालागै जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामनो हायोब्ला, बा 10 बोसोरखौनो हमबाय आं, बिसिमहालागै नोंथाङा जुदि रां दोनथुमबाय थानो हायोब्ला, मान्थलि 1000 जा, 2000 जा, 3000 जा, नोंथांनि गोसो मथै नोंथाङा बारायलांबाय थानो हायो। बेबायदि नोंथाङा जुदि 10 निफ्राय 15 बोसोरसिम जुदि इनभेस्ट खालामबाय थानो हायोब्ला, अब्लानिया नोंथाङा मोनथामबो मिउचुवेल फान्डखौ जोङो लानो हायो। बांसिन जोङो स्मल केपखौ लायोब्ला बांसिन प्रफिट नुनो मोनो। स्मल केपआ जाहैबाय हाइ रिक्सब्लाबो मा होनो, बे हाइ रिक्स, जेसेबां हाइ रिक्स लानो हागोन नोंथाङा, एसेबांनो प्रफिटखौबो मोननायनि चान्स दङ। लं टार्म दोनोब्ला, गोबाव समसिम दोनोब्ला, नोंथाङा बोसोरसेयावनो जुदि बुरजा रां इनकाम खालामनो सानोब्ला स्मल केपआव दोनैया मोजां। नोंथाङा जुदि 10 बोसोरनिफ्राय लानानै 15-20 बोसोरसिम जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामोब्ला, रां दोनथुमलांबाय थायोब्ला, एसे राङैब्लाबो, अब्लानिया नोंथाङा स्मल केपआव दोनलांबाय थायोब्ला साबसिन, बुरजासिन नोंथाङा मा मोनो, रिटार्नखौ मोननाय जायो। खमानो नोंथाङा 20%निबो बारा मोननो हागौ। खमानो 15%आथ' मोनखायो। नोंथाङा 20नि एबभ, 20 प्लास नोंथाङा पार्सेन्टेज मोननोबो हागौ। बे हिसाबै नोंथाङा इनभेस्ट खालामनो हायो मिउचुवेल फान्डआव आरामसे, जेबो टेनसन लायालासेनो। अब्ला मिउचुवेल फान्डनि जितु बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड, बेबो मोनसे मोजां फान्ड। बेवहाय दिनै आङो 10 रुपिस लस जादों, -10 रुपिस लस जादों। बेनिफ्राय बेवहाय दासिम प्रफिटआ दङ 384, 6.40% बेबायदि प्रफिट जाथ'नानै दङ। इनभेस्टेडआ 6000, बेनिफ्राय इनभेस्टेड जायै 6000सिम जानानै दा प्रफिटआबो 384सिम एसेयैब्लाबो दावखोगासिनो दङ।
लसआवथ' थाङाखै, माइनासआवथ' नुवाखै, दा प्रफिटआवनो नुबोगासिनो दङ। बिदिब्ला नेक्स्ट मिउचुवेल फान्डखौ नाय। नेक्स्ट मिउचुवेल फान्डआ कानारा रब'क' स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। बेबो स्मल केपआव आङो बांसिन दोनदों। स्मल केपआव आङो लं टार्मखौ टारगेट लानानै दोनदों। अब्लानिया लं टार्मावहाय आङो बेसेबां रिटार्न मोनो बेखौ आङो नुहैगोन। बिदिब्ला बेवहाय आङो दिनै 100.92 बेबायदि लस जादों, माइनास जादों बेवहाय। बेनिफ्राय दिनैसिम कानारा रब'क' स्मल केप फान्डआव 8.98% मोनबाय। इनभेस्टेड एमाउन्टआ 25,000 आंहा इनभेस्टेड जादों। बेनि सायाव आङो दिनैसिम 2,244 बेबायदि प्रफिट दङ। खम समनि गेजेरावनो बिसिम प्रफिट देखायबाय आंनो। जास्ट जादोंब्ला 3 मान्थस जादों, मास मोनथाम जादों। मास मोनथामाव आङो 8.98% बेबायदिसिम आङो नुनो मोनबाय। दिनैनि लसआ 100 लस बेबायदि देखायदों। दा बेखौ प्रफिटआव नुनो मोनफिनगोन, जेबो गिनो गोनां गैया। बे मिउचुवेल फान्डआव आङो लामसाम दोनदों। लामसानि SIP नङा, बियो मान्थलि दोनाखै, खेबसेनो दोनखादों। अब्ला बेवहाय प्रफिटखौ बुरजा नुनो मोनथारदों दासान्दि। बेनिफ्राय नेक्स्ट मिउचुवेल फान्डआ निपन इण्डिया लार्ज केप नाय, बेवहाय लार्ज केपबो दं आंनाव। लार्ज केप मोनसे आङो इनभेस्ट खालामदों। लार्ज केपआव निपन इण्डिया लार्ज केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ होननाय। बेवहाय आङो दिनै लार्ज केपआव नाय, दिनै आं 61.82 रुपिस प्रफिटआव देखायजादों। बाखिफ्रा लस देखायबाय, खिन्थु लार्ज केपआबो बेखायनो जोङो मोनथामबो साइजनि मिउचुवेल फान्डखौ लानो हायोब्ला, इनभेस्ट खालामनो हायोबा जोंनि थाखाय एसे मालाबा बासायो। प्रफिट देखायो बहाबा लस देखायोब्ला बेवहाय प्रफिट देखायदों नाय। अब्ला बेखौबो आं इनभेस्ट खालामबाय थादों। बेबो गोबाव जाबाय, 9,000 इनभेस्टेड जाबाय। दिनैसिम प्रफिटआ 1,164, माने 12.94% देखायबाय। लस देखायाखै दासिमबो, प्रफिटआवनो थांगासिनो दं गोजौ फारसे। मोजां बेबो। बेनिफ्राय नेक्स्ट मिउचुवेल फान्ड आं निपन इण्डिया स्मल केप नाय, निपन इण्डिया लार्ज केप आरो निपन इण्डिया स्मल केप, बेयावबो आङो इनभेस्ट खालामदों। बेवहाय स्मल केपआव लस देखायदों, 45.66 रुपिस माइनास देखायदों दिनै। बेनिफ्राय टटेलाव बेवहायबो इनभेस्टेड एमाउन्टआ 10,000सिम जाबाय। बेनो फुरानासिन जाबाय आंनिया दोननाया। बेनिफ्राय प्रफिटआ जाबाय 1,313 रुपिस बेबायदि प्रफिट देखायदों। 13%, 13.14% बेबायदि प्रफिट नुनो मोनबाय आं दिनैसिम। निपन इण्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ, बेवहाय माने जेसेबां फिसासिन कम्पानि दङ, बे कम्पानिफोरखौ निपन इण्डिया स्मल केप फान्डआव सोसननाय जायो आरो बे स्मल केप फान्डआव इनभेस्ट खालामो। जोंनि मान्थलि दोननाय रांफोरखौ, इनभेस्ट खालामनाय रांफोरखौ मा खालामो, बे फिसा कम्पानिफ्राव एसे राननानै दोननाय जायो। बे जाबाय स्मल केप। स्मल केपनि भलेटिलिटिया माने दावखोलाय, दानो प्रफिट नुगोन, दानो लस नुगोन। आरो लासैनो गोबाव सम नोंथाङा जुदि सम होनो हायोब्ला दावखोलाय जायोब्लाबो बे गोजौ फारसे गोबां स्पिडआवबो दावखोलाङो। बे हिसाबै जोङो लं टार्मावहाय गोबां पार्सेन्टेज, गोबां प्रफिट नुनो मोनहैनाय जायो। बेवहाय हाइ रिस्क, नों जुदि रिस्क लानो हायोब्ला गोबाव समावहाय स्मल केप फान्डआव जुदि जोङो इनभेस्ट खालामोब्ला जोङो बांसिन इनकाम बा बांसिन रां नुहैनो मोननाय जायो इनभेस्ट खालामोब्ला। बेवहाय लार्ज केपआ गिदिर कम्पानिखौ लानानै बे कम्पानियाव जोंनि दोननाय रांफोरखौ इनभेस्ट खालामो। जेसेबां गिदिर कम्पानि लागोन, बेवहाय माने रिस्कआ एसे बांद्राय हाइ जाया। बेवहाय जोंनि फैसाया रिटार्नाबो इसेबां रिटार्न मोना। बेवहाय नोंथाङा मोनाब्लाबो थेवबो 15%, 13% बेसिमा नोंथाङा मोननायनि गेरेन्टि दंखायो। गेरेन्टि माने नोंथाङा हमना लाजायो। बेसिम बांसिन मिउचुवेल फान्डखौनो जुदि नोंथाङा नायोब्ला 12निफ्राय 15%, 18% बेबायदि, नोंथाङा 17% बेबायदि रिटार्न होनायखौ नुनो मोनगोन। बेखायनो बेखौबो जों लाफा जायो इनभेस्ट खालामोब्ला। मालाबा बेवहायनो जों इनभेस्ट खालामनायनि गेजेराव नुनो मोनबाय जे दिनैनि गेजेराव स्मल केपफ्रा गासिबो लस देखायदोंब्ला नोंथांना लार्ज केपआ प्रफिट देखायबाय आंनिया जेन'बा। बेखायनो जोङो लार्ज केपआवबो जों इनभेस्ट खालामजायो। बेनिफ्राय स्मल केपखौबो जुदि गोबाव सम होनो हायोब्ला नोंथाङा इनभेस्ट खालामनाया स्मल केपआव नोंथाङा बुरजासिन रां नुनो मोनहैगोन आरो जुदि रिस्क लानो हायोब्ला, जेबो टेनसन लायालासिनो इनभेस्ट खालामलांबाय थानो हायोब्ला। बेनिफ्राय नेक्स्ट फारागपारि फ्लेक्सि केप फान्ड। फारागपारि फ्लेक्सि केप फान्डआवबो जोङो इनभेस्ट खालामनो हायो। बेवहायबो दिनैनि दिनाव प्रफिट देखायदों नाय। बेबो दिनैसिम इनभेस्टेड एमाउन्टआ 4,000 जाबाय। बेनिफ्राय टटेल प्रफिटआ 273, 6.83% बेबायदि प्रफिट देखायबाय। बेनिफ्राय कवान स्मल केप फान्ड, बेबो स्मल केप फान्ड। आं बांसिन स्मल केप फान्डआवनो इनभेस्ट खालामदों। स्मल केप फान्डखिनिया दिनै बहुत लस देखायदों, नाथाय प्रफिट देखायो। गासिबो एखे धरननि खामानि मावो स्मल केपआ।
बेवहाय फिसा फिसा कम्पानिफोराव जोंनि रांखौ इनभेस्ट खालामनाय जादों, राननानै होजोबनाय जादों। बेखायनो स्मल केप खिनिया दिनै लस देखायदों, नाथाय इनभेस्टेड एमाउन्टआ 4000, बेनिफ्राय टटेल प्रफिटआ 108 बेबायदिसिम प्रफिट देखायदों। लासै दावखोगासिनो दं बियो, एसेबां प्रफिट देखायाखै दासिम। बेखौ आङो नायनि बोसोरसे बेसेबां रिटार्न होयो। जुदि मोजां रिटार्न होयाबा बेखौ बे फान्डखौ सोलायनानै गुबुन फान्डआव ट्रेन्सफार खालामनांगोन, नङाब्ला ओरैनो इनभेस्ट खालामबाय थानानै आङो बेवहाय लस जागोन नायग्रोनि। बेखायनो जोङो मोनसेल' मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामोब्ला जोङो सोर बांसिन प्रफिट लस बेबायदि देखायदों बेखौ जोङो बुजिनानै मोना। बेखायनो जोङो हायोब्ला एसे एसे रानना दोननाया मोजां मोनथाम मोनब्रैसो मिउचुवेल फान्डआव। बेनिफ्राय SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ। SBI कन्ट्रायावबो जोङो जोंनिनो SBIनिनो ब्रान्सनि थ्रुयै बेखौ खुलिनो हायो। SBI ब्रान्सआव थांनानैबो खुलिनो हायो, नाथाय डाइरेक्ट प्लेन ग्रथआव मोननाय नङा नोंथाङा। डाइरेक्ट प्लेन ग्रथआव मोनोब्ला जोङो बांद्राय लस जाया। माने जेसेबां मा होनो ब्रान्सनि थ्रुयै नोंथाङा बेंकआव थांनानै बानायोब्ला माखासे नोंथांनिफ्राय एक्सपेन्स रेशिय'फ्रा बारा जायो। एक्सपेन्स रेशिय' बारा जायोब्ला नोंथाङा जेसेबां प्रफिट नुदोंब्लाबो जेसेबां रां मोननांगौमोन एसेबांखिनि रां मोनबोनाय नङा। नोंथाङा माइनास जागोन, नोंथांनि राङा एक्सपेन्स रेशिय' हिसाबै नोंथांनि राङा माखासे थाबोगोन बेवहाय। बेखायनो जोङो गावनि मबाइलावनो जुदि इनभेस्ट खालामनो हायोब्ला जों मा जायो, बांसिन रांखौ नुनो मोननाय जायो आरो जोङो लस जाया एसेबां। जुदि नों बेंकनि थ्रुयै बानायोब्ला रेगुलार फान्ड होननायावसो नोंथांनिखौ इनभेस्ट खालामना होगोन। रेगुलार प्लेनाव बेंक डिस्ट्रिबिउटरा जुदि नोंथांनो मिउचुवेल फान्डखौ खुलिनानै होयोब्ला, इनभेस्ट खालामनानै होयोब्ला बिथांमोना माखासे पार्सेन्टेज मोनजायो नोंथांनिफ्राय। एसेब्लाबो पार्सेन्टेज मोनजानायनि थाखायनो नोंथांनिया राङा एसे माइनास जाबाय। बेखायनो बेवहाय नोंथाङा बेंकनि थ्रुयै बानायोब्ला लस देखायो। एसेबाबो लस जागोन। गोबाव लं टार्म दोनोब्ला नोंथाङा एसेबांखिनि रां नुहैगौमोन, बेसेबांबा लाख रां नुनानै नोंथाङा जुदि 4 लाख 5 लाख गाहाम जुदि दानजायोब्ला, अब्ला नोंथाङा बे समावहाय बुजिहैगोन आं दोनैयानो मोजां जागौमोन। बेखायनो नोंथाङा रेगुलार प्लानाव दोनस्लायस्लाय नोंथाङा डाइरेक्ट प्लेनावहाय दोननो थाखाय सोलोंनानै लाग्रो, बेनि उनावसो नोंथाङा इनभेस्ट खालाम। नाथाय एसेबां गोब्राबबो नङा, इनभेस्ट खालामनो हायो जोङो एसे सोलोंब्लानो। बेनिफ्राय नायदो SBI मेगना मिड केप फान्ड। SBI मेगना मिड केप फान्डआवबो दिनै 9 रुपिस लस जादों। SBI कन्ट्रायावबो 30 रुपिस लस जादों। आं बेखौ बावदोंना दानि। बिदिब्ला बेवहायबो लस देखायदों, बेवहायबो लस देखायदों। नाथाय मोननैबो लामसाम बे एमाउन्टआ 30,000 लामसाम फिक्सआव दोननाय बेबायदि दोनखाबाय आं खेबसेनो। बेनिफ्राय प्रफिटआ दासिम 1782 बेबायदि 5.94% देखायगासिनो दङ लामसाम मोननैबो। आरो मोनसे लामसामावबो आं दहाय देखायखांबाय। बेनिफ्राय नैबे SBI मेगना मिड केप फान्ड, मिडआ मिडिल साइजनि कम्पानिफोर, मिडिल साइजनि कम्पानियाव इनभेस्ट खालामदों जोंनि रांखौ। बेवहायबो 30,000 आङो इनभेस्ट खालामदों। गासै 1913, 6.38% प्रफिट देखायबाय दिनैसिम। दासिम प्रफिटखौनो देखायबाय थादों, मोजाङानो। बेनिफ्राय SBI स्मल केप फान्ड, SBIनिनो स्मल केप फान्ड होननायाव, दा स्मल केपखौथ' मिथिखाबाय आं दानि एसे बुजायखाबाय नालाय। 10 रुपिस लस जादों दिनैनि दिनाव। बेनिफ्राय टटेल प्रफिटआव जोङो 9.97%, 10%सिम थांबायमोन बेयाव। अब्ला 249 प्रफिट जानानै दङ। इनभेस्टेड एमाउन्टआ 2500सिम जाबाय। बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्ड, बेवहायबो आङो इनभेस्ट खालामदों। टाटा स्मल केप फान्डआबो मोजां फान्ड, बेवहायबो जों इनभेस्ट खालामनो हायो। बेनिफ्राय बेवहाय 20 रुपिस लस जादों। बेनिफ्राय गासै 10.606% बिसिम प्रफिट देखायबाय दासिम। 6000 इनभेस्टेड जाबाय, 604 बेबायदि प्रफिट जाबाय। नाथाय आं जि फान्ड आंनि पर्टफलिय'आव देखायदों, बे फान्डआव आङो नोंथांमोनखौ बा नोंथां नायगिरिमोनखौ बेवहाय इनभेस्ट खालामनो थाखाय थोनाखै। आङो इडुकेसन नलेजनि थाखायल'सो बे पर्टफलिय'खौ देखायलांबाय थानाय जादों। माबायदि मिउचुवेल फान्डआव प्रफिट देखायो, लस देखायो, आरो माबायदि प्रफिट देखायफिनो, बेखौ आङो नोंथांमोननो आंनि एसे रोंनायखौ, आंनि इनभेस्ट खालामनाय दैलि प्रफिट लसखौ आङो देखायलांदों। बेवहाय नायनानै नोंथांमोनाबो बुजिना लानो हागोन जुदि मोजाङै नायलांबाय थायोब्ला। आरो आङो हानायमानि गोदान बेबायदिनो आंनि एक्सपिरियेन्स मोननायखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला। साबस्क्राइब खालामखांनानै साबस्क्राइब बाटनावनो नोंथाङा बेल नटिफिकेसनखौ मोनखागोन। बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आरो मा खालामनो हायो, लाइक खालामदो मोजां मोनोब्ला।
आरो गोदानै जुदि नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो सोलोंनानै लादो मिउचुवेल फान्डआव जोङो माबायदि इनभेस्ट खालामनांगौ आरो इनभेस्ट खालामोब्ला जोंनि राङा सानसेयावनो जोङो बुरजा रां बानायनो हायाथ' जोङो सानसेयावनो एसेबां लाख लाख जमा बोरै रां जोङो इनकाम खालामनो हानो बेखायनो सानसेयाव हायै खामानिखौ जोङो एसे एसे बोथ्रोद एसे दोनखुमा रांफोरखौ बुरजानिफ्राय बुरजा 1 लाख खेबसे बानायग्रो बेनि उनावहाय 2 लाख बानायग्रो बेनि उनावहाय 3 लाख बानायग्रो बेनि उनाव 5 लाख बानायग्रो अब्लाना नोंथाङा मोनसे सिमाङा साक्सेस जानायनि लामाखौ नुहैगोन 5 लाखसिम जुदि नोंथाङा दिनैनि दिनाव नोङो 1000नि थाखाय एसेबां जुदि प्रब्लेमनि मानसि जोङो साफ्रोमबो मिडिल क्लास थाखोनि मानसिफ्रा जोङो 1000 रांखौनो जुदि जोङो आखायाव जोङो दिनै नुवाखैब्ला सानसे समाव नोंथाङा बे 1000 रांखौनो एसे दोनथुमलांबाय थायोब्ला सानसे समाव बेबायदि रां नुहैब्ला नोंथांनिनो जोंनिनो बयनिबो मोजां खामानि जाहैगोन बेखायनो जों बुरजा खेबसेनो बानायनो हायै रांखौ जोङो सानफा एफा मास मोनफा बोसोरफ्रोमबो एसे रां दोनखुमालांबाय थायोब्ला आरो बे रांनि सायाव जोङो माखासे इनकाम जालांबाय थानाय जायगायाव जुदि दोनफ्लांनो रोङोब्ला जुदि नोंथाङा गिदिर फैसा नोंथाङा जुदि फिउचारावहाय सानदोंब्ला बेबायदि दोनथुमलांब्लासो जोङो साक्सेस जाहैनो हागोन बेखौबो आं नुनानै बेखायनो आङो जाया जोङो हाइ रिस्क जेसेबां रिस्क लानो हागोन अब्लासो नोंथाङा साक्सेस जागोन बेखायनो आङो आंनि पर्टफलिय'खौ नोंथांमोननो शेयार खालामदों नोंथांमोना बुजिनानै मोना नोंथाङा बिजिरनानै नाय बेखायनो जोङो मिउचुवेल फान्डआव दासिम रावबो एसेबां इनभेस्ट खालामाखै जानो हागौ बेखायनो आङो आंनि पर्टफलिय'खौ शेयार खालामदों आंबो बारा गोबाव जायाखै बेवहाय इनभेस्ट खालामनाया दा आङो बेवहाय लं टार्म इनभेस्ट खालामनो हाया आंबो ट्राइ खालामगासिनो दङ बेजों लोगोसे बयनोबो आंनि पर्टफलिय'खौ बुजिनो थाखाय शेयार खालामनाय जादों भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामदो भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ एभरिवान